फेवरेट जानांगौ आंनिबो फेवरेट खा नालाय नोंथांमोना फेवरेट नङाबाबो फेवरेट होननानै लानांगोन दे मानो होननानै बुङोब्ला गाहरि ख'वा होनना बुंब्ला कसारि होनना मिथियोना मिथिया थ' बेखायनो आं अमा जानाय फैखानाय हिसाबै बारा गोजानाखै नोंथांमोनाबो गाजा गोमजा दिनैनि जा अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल दङ बेयावहाय गोबां समायना समायना सिख्लाफोरा मोसानानै थांबाय नङा होमबा आरो समायना समायना सिख्लाफोरा दानो जोबनो थाङाखै दे आरो गोबां दंबावो थ' नोंथांमोना बयबो मोसाफानांगौ नोंथांमोना माथो सिरि सिरि थानानैल'सो नायदों आंजोंलाय मोसाफागोन ना फैया आं जोबोर गोजोननाय मोनदों दिनैहाय मानो होननानै बुङोब्ला आंनि जायगा उदालगुरि डिस्ट्रिक्ट डिमाकुसियाव ओरैबायदि समायना रमायना मोनसे अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेल जागासिनो दङ थ' आंनि गोसोनि जा गोजोननाय आं बुंनानै फोरमायनो हानाय नङा नोंथांमोना मोजां मोनदोंना साखाथियाव एफा गाजा गोमजा मोनसे समायना फेस्टिभेल जानानै थांगासिनो आरो लोगोसे बलिउडनि सासे फेमास सिंगार एस किंनि थाखाय नोंथांमोना एक्साइटेड ना नोंथांमोना बिथांनि गोबां मेथाइखौ खोनादों जानांगौ नाथाय नोंथांमोना एस किंखौ बारा मोजाङै सोरबा सिनायाखै जानांगौ आं खोन्थानानै होनि बै बडिगार्ड फिल्म दङना सलमान खाननि आइ लाभ इउ होनना बुंनाया बेनिनो सिंगारा बियो आरो गोबां मेथाइफोर बिथाङा खननाय दङ थ' आंथ' बिराद एक्साइटेड आरो लोगोसे दिनैनि जा अमा थावख्रि मिउजिक फेस्टिभेलखौ अर्गानाइज खालामदों मारु एन्टारटेनमेन्टआ नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानांगौ इउट्युब चेनेलाव बयबो साबस्क्राइब खालाम मारु सिने प्रडाक्सन चेनेलखौहाय खालामगोन ना मानो खालामथारनांगौ बयबो खालामनांगोन आरो आंनि मोसानाया जोबबानो बयनिबो फनखौ लानानै आं साबस्क्राइब खालामदों ना खालामाखै चेक खालामगोन दे बयबो अननाय होबानो जाबाय आरो लोगोसे जोंनि आसामनि स्पिकार सार बिथांखौ आं साबायखर बावहरो आरो मेमखौबो आङो साबायखर बावहरो जे नोंथांमोनजों आंखौ रंजाफानो खाबु होनायनि थाखाय नोंथांमोना नायनो एक्साइटेड ना मोसाफागोन दा बयबो आरो बै उननिया गोजांनानै दङबा आखाइ खबनानै एसे मोसानानै हो अब्लानो गोजांनाया खारगोन थ' बारा गोबाव आङो बुंबाय थाला जोंनि मोसानायखौ नायनानैल' दाथा एसे मोसाफादो जोंजोंहाय दे साबायखर बयनिसिमबो दानिया